Hi guys, welcome back to my YouTube channel. Hello लोगोफोर, पंकज सिंह बसुमतारी YouTube चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ खेबसे बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दा बे समाव आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय लोगोफोर। नोंथांमोना मेथाइखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो बयनोबो। आरो लोगोसे आसा खालामो आं नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायनानै। फैदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो बुजिनो रोंलिया दिनै गावखौनो गाव मानो जायो गोसो आंनि उसाव बादाव बुजिनो रोंलिया दिनै गावखौनो गाव मानो जायो गोसो आंनि उसाव बादाव नों सोरनो मानो खालामखो नों आंखौ जावलिया सोरनो मानो खालामखो नों आंखौ जावलिया बबेनिफ्राय फैयामोन नों मिनिखैरो मिनिनानै बेरखाङो दिनैबो गोसोआव आंनि महरा नोंनि लाजिस्लु मिनिनायजों फोरमायहां माहाङै खानाय बिलाइ बिरफालांनाय खारनाय नोंनि खानाय बिलाइ बिरफालांनाय खारनाय नोंनि मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो ददेरे बैसो नोंनि रावजोंबो रुजुजाया मोदोमनाय खानाय बिलाइ
आं बावनो हानाय नङा ददेरे बैसो नोंनि रावजोंबो रुजुजाया मोदोमनाय खानाय बिलाइ आं बावनो हानाय नङा अनसायदो रजे नों गोरबो बिखाजो फोरमाय आंनि सिमा गैयै अननायखौ अनसायदो रजे नों गोरबो बिखाजो फोरमाय आंनि सिमा गैयै अननायखौ देरे ना देरे ना Thank you.